जेल से बाहर आया हूँ, जेल से बाहर आया हूँ। বিটিসি মানে কি? বিটিসি মানে কি? টিচিৰো মুখ্যমন্ত্ৰী ময়েই আৰু অসমৰো মুখ্যমন্ত্ৰী ময়েই, বেলেগ মানুহ কোনো নাই। বিটিচিৰো মুখ্যমন্ত্ৰী ময়েই আৰু অসমৰো মুখ্যমন্ত্ৰী ময়েই। আজীবন জেলত থাকোঁতে থাকোঁতে বড়োলেণ্ড হৈ যাব, আজীবন জেলত থাকোঁতে থাকোঁতে বড়োলেণ্ড হৈ যাব। বেলেগ মানুহ কোনো নাই। बिथांनि गनाय जेलनिफ्राय आरो आदार खादार्सफोर बिथांमोना गनायनि एकमात्र राहा उपाय आरो बिनि जाहैबाय जे रन्जन दैमारि सार बिथाङा गावनि अनजालि बिसिजों लोगोसे गावनि माने फेमिलिसफोर जनता के बीच में वापस आया हूँ और मैं हनुमान जी का उनकी वंदना करता हूँ, उनके चरणों में वंदना करता हूँ, जिनके आशीर्वाद से आज मैं जेल से बाहर आया हूँ। बिटिआर एकर्डनि उनाव गावजों गाव जुगुमलायनाय गावजों गाव माखासे दाङाबाजिया जोबस्रांबाय होननानै बुंदोंमोन। नाथाय भट जोबखांनायनि उनाव इलेक्सन जोबखांनायनि उनाव मा थांखि लानानै गावजों गाव जुगुमलायनाय, सोरनिबा न'आव थांनानै सोरखौबा आक्रमण खालायनाय, सोरबा सासेया सोरखौबा सापर्ट होदों, न'खरनि मानसियाथ' सोरखौबा सापर्ट होआखै। सोरबा सासेनि थाखाय न'खरा जुदि डिस्टार्ब मोननांगौबा, गथ' गथाया जुदि सुख शान्ति उन्दुनो मोनाबा, गामिनि रायजो राजाफ्रा जुदि सुख शान्ति उन्दुनो मोनाबा, प्रमद बर'नि बुंनाय रावा बहा थांखो? एबारनि इलेक्शनाव जोंजों मोगा मोगि जानो हानाय कुनु टीम गैया। बिपिएफनि खाम्फा बरगयारिया थांनाय इलेक्शनाव गावनि समस्तियाव जेननायसो। बयबो मिथिगौ, गामियाव थां, टाउनाव थां, हौवाफोरनाव सों, हिनजावफोरनाव सोङो, आदिबासिनाव सोङो, सों नोङो गुरखाफोरनाव सों बा ख्रिस्टाननाव सोङो, नोङो हिंदुनाव सों, मुस्लिमनाव सों, बयबो बुंगोन नांगोल नांगोल नांगोल। चुनाव की घोषणा के बाद एक चुने हुए मुख्यमंत्री को जेल में डाल दिया गया, लेकिन मैं सुप्रीम कोर्ट का धन्यवाद करती हूं कि सुप्रीम कोर्ट सामने आया लोकतंत्र को बचाने के लिए, संविधान को बचाने के लिए। और जब जब इस देश में लोकतंत्र और संविधान खतरे में रहा है, सुप्रीम कोर्ट सामने आया है और एक बार फिर से सुप्रीम कोर्ट ने लोकतंत्र को बचाने के लिए जो फैसला लिया है, उसके लिए मैं सुप्रीम कोर्ट का धन्यवाद करती हूँ। सारा बिटिसित हेमंत विश्व शर्मा जी कय प्रमोद बरो तार तलते থাকে, হি কৈছে বিটিসি পৰিৱৰ্তন বানাব, সুইজাৰলেণ্ড বানাব, মাটি লেণ্ড পাট্টা দিব। আমাৰ এইখানে ৰিজাৰ্ভ হয়, বিটিসি বাক্সাত আমাৰ এইখানে ৰিজাৰ্ভ মাটি হয়। प्रमोदे কৈছে কি সবকে লেণ্ড পাট্টা দিব, হাৰসা বড়ো যিমান জনজাতি আছে। আজি এজনে পোৱা নাই আমাৰ ৰিজাৰ্ভখনত, আৰু কি ক'ব আপোনালোকক? बिखाबो सादों आरो नैबे फाफ्लिखौबो फाफ्लिखौ थिखोनो हाया, बे फाफ्लि माजों बेखौ गानाय बायदि मोनो दा। কোনো বুৰঞ্জীত দেখা নাই, দুনিয়াত আমি কোনো দেখা নাই যে এটা চুক্তিকাৰীয়ে চুক্তি হোৱাৰ পিছত এনেকুৱা জেলত থকা কোনো হিষ্ট্ৰীত আমি দেখা নাই, কোনো দুনিয়াত আমি দেখা নাই। আৰু আজীবন জেলত থাকোঁতে থাকোঁতে বড়োলেণ্ড হৈ যাব। এটা সংগঠন হিচাপে ইহঁতে ইমান বছৰ আন্দোলন কৰি কৰি চুক্তি কৰিলে, শান্তিৰ চুক্তি কৰাৰ পিছতো আজিৰ দিনত জেলত থাকিব লগা হৈছে। এইটোতো কি হ'ল, কি চুক্তি হ'ল এইটো? भिडिअनि फुटेजाव नुखाबाय। भट जोबखांनायनि उनाव, इलेक्सन जोबखांनायनि उनाव मा थांखि लानानै गावजों गाव जुगुमलायनाय, गावजों गाव थेर फाथिलायनाय बर' हारिनि थाखाय मोजां लैखोन नङा। এই দিন দাহাৰা আমাক এই পাৰ্টি অফিচৰ ওচৰত যদি এটেক কৰিব পাৰিছে। बिपिएफ पार्टिया मा मावनो हादों मावनो हायाखै, इउपिपिएल सरकारा मा मावनो हादों मावनो हायाखै, ससियेल मिडियाजों गावजों गाव माखासे दान्थे बोथे खोथाजों बाथ्राजों बुंलाय, नाथाय बोलोजों आदब खायदाजों थेर फाथिलायनाय। सोरबा न'खरनि सोरबा सासेया सोरखौबा सापर्ट होबाय, नाथाय न'खरनि मानसिया सोरजोंबा आक्रमण खालायजानांगौ, न'खरा डिस्टार्ब खालायजानांगौ, हरनि समाव अन्थाइ खुबैजानांगौ, सोरनिबा न'खराव माखासे डिस्टार्ब खालायनाया बियो बर' हारिनि थाखाय मालाबाबो मोजां लैखोन नङा। सोरबा सासेया सोरखौबा सापर्ट खालायबाय, दा न'खरनि मानसिया हरनि समाव अन्थाइ खुबैजानाय, सोरनिबा न' उसुङाव थांनानै जुगुमनाय, सोरखौबा माबा मोनसे खालामनो थांनाय, बेबायदिजों बोरै जागोन बर' हारिया? जायखिजाया
सोरबा सासेया देरहायोबा खामानि मावखानांगोन सोरबा खाम्फा बरगयारिया देरहायोबा सरखारनि थाखानाय बायदि माखासे आयेनजों खामानि मावनांगोन जयन्त बसुमतारिया देरहायोबा सरखारनि थाखानाय बायदि आयेनजों खामानि मावनांगोन सोरबा गुर्जुन बिथाङा जुदि देरहायोबा सरखारनि आयेन बायदि खामानि मावनांगोन नाथाय जों दिनै नुदों सोरखौबा लानानै सोरखौबा लामायाव जमलायनाय सोरनिबा न'आव थांनानै सोरखौबा जुगुमनाय सोरबा न'खरनि मानसिखौ उन्दुनो लेखा फरायनो गथ' गथायखौ सुखुआखै नाथाय सोरबा सासेया न'खरनि सोरबा सासेया सोरखौबा सापर्ट होबाय न'खरनि मानसिया गासैबो डिस्टार्ब मोननांगौ न'खरनि मानसिया सोरजोंबा डिस्टार्ब खालायजानांगौ बे नङा सोरबा सासेया सोरखौबा सापर्ट होदों सोरखौबा फोथायदों सोरखौबा मोजां मोनदों न'खरनि मानसियाथ' रावजोंबो सापर्ट होदों होआखै सोरजों थांदों थाङाखै सोरबा न'खरनि मानसिया दिनै बर' न'खराव गावजों गाव खौसे गैया सोरबा फंबाया सोरबा बिपिएफजों थांदों सोरबा बिदाया इउपिपिएलजों थांदों सोरबा बिमा बिफाया सोरजोंबा कंग्रेसजों थांदों सोरबा न'खरनि जाथि खुरमाया सोरजोंबा थांदों जोंनि बर' माखासे न'खरा दिनै न'खरसेयानो खौसे नङा अब्ला दिनै गावजों गाव दाङाबाजि मा थांखि लानानै जोंनि बर' हारिनि थाखाय मोजां लैखोन नङा हायोबा प्रमद बर'आ मा मावदों हाग्रामा मा मावदों सोरबा बिपिएफ पार्टिया मा मावदों इउपिपिएलआ मा मावदों कंग्रेसआ मा मावदों सोरबाया मा मावदों बेफोरखौ ससियेल मिडियाजों थेर फाथिलाय बुंनोबा सिदा सिदि बुं नाथाय जुगुमलायनाय माखासे आदब खायदाजों हरनि समाव थांनानै सोरखौबा आक्रमण खालायनो थांनाय सोरखौबा माखासे गुन्दागिरि खालायनानै सोरखौबा सिगिनाय बेबायदिया बर' हारिनि थाखाय मोजां लैखोन नङा प्रमद बर'आ गले गले बुंदों जोंनि सरकार बा बिटिआर एकर्डनि उनाव बा इउपिपिएलनि गोहो खुंथायाव फैनाय लोगो लोगो गावजों गाव थेर फाथिलायनाय सोरखौबा जुगुमनाय सोरखौबा न'आव थांनानै माखासे सिगै सिग' खालायनाय बेफोरबायदिया गोमालांबाय नाथाय मानो गले गले सोरखौबा सिसि केमेराखौ गियाल'आ माखासे निउस चेनेलफोरखौ गियाल'ना माखासे सोरखौबा थांनानै आक्रमण खालायनाय सोरनिबा गामियाव थांनानै सोरखौबा सिगिनाय बोरै जाखो नैबे भिडिअखौ फोलोंनो थांगासिनो दङ दिनावनो बा साननि समावनो लैहोर लैहोर गयारिखौहाय क'क्राझार टाउनाव बिसायख'थिनि समावहाय एटेक खालामनाय दा एटेक खालामनायाव सोर सोर दंमोन खौरां बायदिब्ला जा खौरां मोननाय बायदिब्ला आं नोंथांमोननो होगासिनो दङ दिनैनि समाव ससियेल मिडियाखौबो गिबावाखै आरो माखासे सिसि केमेरानि भिडिअ फुटेजफोरखौ गिबावाखै अब्ला दिनै गिथावना नङा नङा गिथावना नङा नङा दायनिगिरिफोरखौ गोसो जायोबा इन्टारनेटजों सप्तासेनि सिगां मास मोनसेनि सिगां बे एलेकायाव मा जादोंमोन बेफोरखौबो नायफिननो हानाय सरखारनि आखायाव दंसै सप्ता मोनसेनि सिगां बे जायगायाव मा जादोंमोन बेफोरखौबो नायनो हानाय सरखारनि खाथियाव इन्टारनेट माखासे दंसै बेफोरखौ जुदि नायोबा सिसि केमेरानि माखासे भिडिअनि फुटेजखौनो दिनै जोंनि बर' हारिनि गेजेराव गिबावाखै ससियेल मिडियाफोरखौ निउसफोरखौ गिबावाखै अब्ला दिनै बर' हारिनि गेजेराव मा जानो थांदों प्रमद बर'आ बुंनाय खोथाखौ लाखिनांगोन जोंनि बर' फरायसा आफादा लाखिनांगोन जोंनि माखासे गेदेरमा रायजो राजाफ्रा लाखिनांगोन बिटिआर एकर्डजों जुदि सुख सान्थि फैदोंबा सोरखौबा सोरनिबा न'आव थांनानै आक्रमण खालायनाय सोरखौबा लामायाव नेनानै थानाय सोरखौबा जुगुमनाया बर' हारिनि गेजेराव बिटिआर एकर्डनि उनाव गैला होनना बुंदोंमोन नाथाय दिनै फिनै बोरै जानो मोनखो फिनै बोरै जानो मोनखो भट जोबखांनायनि उनाव इलेक्सन जोबखांनायनि उनाव गावजों गाव जुगुमलायनाय थांखिया मा गावजों गाव जुगुमलायनाय गावजों गाव थेर फाथिलायनाय मा थांखि लानानै गावजों गाव जुगुमलायनाय सोरबा बिपिएफ पार्टिबाबो सोरबा इउपिपिएल पार्टिबाबो सोरबा गुबुन पार्टिबाबो खामानि मावखानांगोन सोरबा खाम्फा बरगयारिबाबो देरहायोबा खामानि मावखानांगोन सोरबा जयन्त बसुमतारी देरहाबाबो खामानि मावखानांगोन सोरबा गुर्जुन बिथाङा देरहाबाबो खामानि मावखानांगोन नाथाय जोंनि बर' हारिनि गेजेराव इलेक्सन जोबखांनायनि उनाव गावजों गाव जुगुमलायनाय गावजों गाव थेर फाथिलायनाया हारिनि थाखाय मोजां लैखोन नङा जेल सिङाव दं जाय बिथांमोनानिखि दाबो माने मा होनना बुङो जेलावनो दं आरो बिथांमोना उदां जानोब्ला आरो रन्जन दैमारि सारजों लोगोसे आदार खादार्स बिथांमोना जुदि उदां जानोब्ला
दिनैनि जितुनिखि परिबेक आरो बे परिबेकखौ जोङो जेब्ला नायगोन ना बे लिगेल साइडजों गनो हानायनि बेबस्था दं ना बे पलिटिकेल साइडजों गनो हानायनि बेबस्था दं दा बे बेबस्थाया एकमात्र जुदि रन्जन दैमारि सारजों लोगोसे आदार कादार्सफ्रा जुदि गनांगौब्ला दिनैनि तारिखाव रन्जन दैमारि सारनि अनजालि बिसिया इन्डियाव फैनांगोन आसलते दिनैनि तारिखाव मानो होनना बुङोब्ला जे जोंनि एकर्डआ 27 जानुवारि 2020 आव जादों किन्तु 25 जानुवारि 2020 आव मोनसे माने गभर्नमेन्ट अफ इन्डियानि जितुनिखि टीम बिउरोक्रेट्स लेभेलाव मोनसे क्लोज डोराव इन प्रिन्सिपल बिथांमोना मोनसे एग्री जादों जे रन्जन दैमारि बिथाङाबो he will also be a party to the agreement किन्तु बिथाङा गावनि फेमिलिखौ इन्डियाव लाबोनांगोन बेबायदि इन प्रिन्सिपल इट वाज एग्रीड किन्तु एग्रीमेन्ट जाखांनायनि उनाव दिनै रन्जन दैमारि सारा गावनि फेमिलिखौ जिहेतु इन्डियाव दाबो लाबोआखै आरो बेनिखायनो गभर्नमेन्ट अफ इन्डियाबो एसे सासपिशियस मोनसे पजिशनाव दं जे बिथाङा जितुनिखि प्रिन्सिपल इन एग्रीड जादों जे आफ्टर द साइनिंग अफ द बिटिआर एकर्ड आरो बे एकर्डनि उनाव गावनि फेमिलिखौ बिथाङा इन्डियाव लाबोगोन किन्तु दिनैनि तारिखाव गभर्नमेन्ट अफ इन्डियानि बिउरोक्रेट्स आरो बिथांमोना माने नायबाय थादों आरो नेबाय थादों जे बिथाङा फेमिलिखौ लाबोमारगोन ना लाबोआ दा बिथांनि गनाय जेलनिफ्राय आरो आदार कादार्सफोर बिथांमोना गनायनि एकमात्र राहा उपाय आरो बिनि जाहैबाय जे रन्जन दैमारि सार बिथाङा गावनि अनजालि बिसिजों लोगोसे गावनि माने फेमिलिसफोर गावनि गथ'फोरखौ आसलते इन्डियाव लाबोब्ला गभर्नमेन्ट अफ इन्डिया बिथांनि सायाव मोनसे फोथायनाय फैगोन मोनसे बिसासा फैगोन करने का मौका मिला मैं देश के करोड़ों करोड़ों लोगों का शुक्रिया अदा करना चाहता हूं उन्होंने अपनी दुआएं भेजी उन्होंने अपना आशीर्वाद भेजा जिसकी वजह से आज मैं जनता के बीच में वापस आया हूं और मैं हनुमान जी का उनकी वंदना करता हूं उनके चरणों में वंदना करता हूं जिनके आशीर्वाद से आज मैं जेल से बाहर आया हूं हमें सबको मिलके आज देश बहुत तानाशाही के दौर से गुजर रहा है हमारा देश 4000 साल से ज्यादा पुराना है हमारा देश महान देश है लेकिन जब जब इस देश पे किसी ने भी तानाशाही करने की कोशिश की लोगों ने उसे कभी बर्दाश्त नहीं किया आज देश तानाशाही के दौर से गुजर रहा है मैं तन मन धन से उसके खिलाफ संघर्ष कर रहा हूं पर 140 करोड़ लोगों को मिलकर इस तानाशाही को हराना होगा मैं लोगों से अपील करता हूं कि हमें सबको मिलकर देश को बचाना है कल सुबह 11 बजे हनुमान जी का आशीर्वाद लेने के लिए हम सब लोग हनुमान मंदिर जाएंगे कनॉट प्लेस में मैं सभी लोगों से अपील करता हूं कि सब लोग आएं सब लोग हनुमान जी का आशीर्वाद लेंगे और 1 बजे पार्टी ऑफिस जाएंगे पार्टी ऑफिस में प्रेस कॉन्फ्रेंस होगी और कल शायद साउथ दिल्ली में रोड शो है उस रोड शो में पार्टिसिपेट करूंगा भगवंत मान साहब के साथ